सबसे फुंनाया बियारजों गोजाजों एसे मोजांसिन आरो सार आच्छा बिदिबालाय नों माथो खाख्रेबख्रेबसो अमा बुरि बायदि आंना नाफाम बाथोन होनलायनायसो नाफाम औ नाफामा गानलेरनि सानदां होद गालारि नङा देग्लाय अल आसाम सरकारा गासै 4 कौटि दंफां फुलि गायनायनि मोनसे बिथांखि लादों दंफांखौ गायनांगौ साया लानांगौ फिथाइ मोनजानांगौ आरो दंफां लाइफां गायनानै जिब जुनारा थानो जायगा मोननांगौ दाउमा दाउसा गासिबो फिथाइ सामथाइ मोनजानांगौ थांनानै थानांगौ दंफां दाननायाव अपराध दंफां दाननो नाङा दंफां सिफायनो नाङा हाग्रा एवस्रांनो नाङा जों हाग्राखौ दोननांगौ दंफांखौ दोननांगौ साया लानांगौ आरो जोङो थांनानै थानायाव दंफां लाइफांनिफ्राय जोङो गासिबो गुनखौ जों मोनो दंफां लाइफां मोनाबा जोङो आबाद खेथि जानाय नङा अखा हानाय नङा जों थांना थानायाव गोब्राब जागोन बेखायनो दंफांखौ फांसे दानफायनायनि सिगां 10था दंफां गायग्रोनांगौ बे बिथांखियै देग्लाय आसाम सरकारा गासै 4 कौटि दंफां गायनायनि बिथांखि लादों थांनाय बोसोराव 1 कौटि गायदोंमोन नाथाय देग्लाय 4 कौटि दंफां गायदों दा चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय नैबे गोबोरखि बे ओनसोलाव मोनसे बिराद गिदिर नार्सारि दङ बे नार्सारियाव गोबां रोखोमनि बिफां दङ आं नोंथांनो फारि फारि खिन्थालांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था आरो गोबां फरेस्ट डिभिजनाव गोबां फरेस्ट रेन्जआ बे नार्सारियाव लांफैबाय आरो दिनै गवालपारा फरेस्ट डिभिजननिफ्रायबो लांफैदों बिथांमोना गायगोन नोंथांमोनाबो बयखौबो दंफां न'नि हायाव न'नि बारिफ्राव गायनानै लानो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था बे नार्सारियाव मा दंफां दं बिथांमोना बे नार्सारियाव खामानि मावो सोरबा बाजै सोरबा बेवाइ औ नैबे आदैमोन आदामोन आदैया सासे बेंग्रा औ बेवाइ बेंग्रा बिहामजो बेंग्रा फरेस्टनि फरेस्ट बेंग्रासो आंलाय बेवाइ बिहामजो बेंग्रा सानदों दे नोंसोर बेवहाय मा खामानि मावो जोङो नार्सारिनि मावो नार्सारियाव मा खामानि मावो बिदिनो फुलि गायनाय फिटिं माबानाय गासिबो मावजोबो आरो ना गासिबो सबसे फुंनाया बियारजों गोजाजों एसे मोजांसिन आरो सार आच्छा बिदिबालाय नों माथो खाख्रेबख्रेबसो अमा बुरि बायदि माथो बुंबावनो सार मालाय इसोरानो बिदि होबाय ओमफ्राय खामानि मावनानै हामबाय सार खामानि मावना हाबदों खामानि मावखांबा बियार थिगसे लोङै फुंफिननायनि फुङाव सार फुङो औ माने जिरन गैयाना जोंहा सार बेयावसो हामदों दे दाखालि एसे साइसमोन औ जोंहा बिहौआनो दाखालि गोसो हांथोहां ओइ महर गोसामोन दा सार नोंसोर बेसेबां मोनो फैसाखौ जा बेसेबां मोनो माने सार दिनाव 300ल'सो सार दिनाव 300 आच्छा बिदिजों सोलिनो हायो जेन सोलियो आरो सार माथो खालामबावनो उफाय गैया नङा होमबा उफाय गैया बिनिख्रुइ बांसिनबो फैसा मोना जोङो खस्थ' मावग्रा नालाय माबा मोनसे मावनानै जानांगौ जाखानांगौ नालाय गावखौनो जिउ फोथांनाय थाखायनो जाखानांगौ सार गथ' गथाय दङ ओरैनो थास्लायस्लाय सार औ ओरैनो थास्लायस्लाय माइसुं खायनाय बायदि नङा होमबा माइसुङालाय बयनोबो खायनांसिगोन ओरैनो थास्लायस्लाय ओरै खायनांगोन सार थेमा नायनाय बायदि खानाय गोमोन फुनाय बायदि औ दे नोंनानो जादोंहाय सार औ ओंखाम जाखांबाय जायाखै सार मा ओंख्रि लाबोदों आङो फान्थाव रुना लाबोदोंलै सार फान्थाव जोगोनारजों बुरजों माबा जोगोनारजों बुर आंना नाफाम बाथोन होनलायनायसो नाफामा गानलेरनि सानदां होद गालारि नङा माथो गानलेरनि नाफाम सानदों माबानिसो नाथुरनि मोजां दे नोंनालाय मा ओंख्रि मा ओंख्रि बिना बुद गोथांसो बुद गोथां नागिरदों बेसारा माने मावफेरा बोरमा खिनाय बायदि रग' रग' खौनो जानोसै थास' बिबार लाबोदों नामा सोरबा ओंख्रि रावबो लाबोआखै दे गरमाव मोनामो खाथियाव गोरों नोंसोर बेसेबां मोनो फैसाखौ जा बेसेबां मोनो माने सार दिनाव 300ल'सो सार दिनाव 300 आच्छा बिदिजों सोलिनो हायो जेन सोलियो आरो सार माथो खालामबावनो उफाय गैया नङा होमबा उफाय गैया बिनिख्रुइ बांसिनबो फैसा मोना जोङो खस्थ' मावग्रा नालाय माबा मोनसे मावनानै जानांगौ जाखानांगौ नालाय गावखौनो जिउ फोथांनाय थाखायनो जाखानांगौ सार गथ' गथाय दङ ओरैनो थास्लायस्लाय सार औ ओरैनो थास्लायस्लाय माइसुं खायनाय बायदि नङा होमबा माइसुङालाय बयनोबो खायनांसिगोन ओरैनो थास्लायस्लाय ओरै खायनांगोन सार थेमा नायनाय बायदि खानाय गोमोन फुनाय बायदि दे नोंनानो जादोंहाय सार औ ओंखाम जाखांबाय जायाखै सार मा ओंख्रि लाबोदों आंना नाफाम बाथोन होनलायनायसो नाफामा गानलेरनि सानदां होद गालारि नङा माथो गानलेरनि नाफाम सानदों माबानिसो नाथुरनि मोजां दे थास' बिबार लाबोदों नामा सोरबा ओंख्रि रावबो लाबोआखै
भिडिअ कल दिया दो बाय